Hello logofer, nebe angi godan video gaसिखौ बरन लाग्रोनाय जाबाय दा हाबायाव दंफैयो जाबाय जोङो नै हाबा माने हिनजाव गोदान लागो नि जाहैबाय जोङो ओमफ्राय दा नै ओरैहाय लाइन थागासिनो दङ लाइन जाजोबबाय नै गासिबो माने आलासि माने बरायदों बेहाय जोंबो ज' लाइन थाबायदों आरोना नै थांगासिनो दं आस्ते Tiba logofer nalambai ta yetsasim videoफोराव नै हिनजाव गोदान हनै गाबोन जोबमारो सानो थांगौ babu. Nay logofer दा माने ओंखाम जाग्रा माबायाव हाबबाय आरो हटेलावहाय नै लोगोफोर बिदि आरो बांद्राय गिदिर नङा फिसाबो बानायदों गावथ' जायगा लाजोबखायोलै Udah jalan Apa ya?